खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय। आसामनि मस्ट वान्टेड गान्दा सिखारि रातुल दासखौ बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव पुलिसफ्रा एरेस्ट खालामनो हाबाय। बियो 2019 निफ्रायनो खारखुमानानै दंमोन। पुलिसफ्रा रातुल दासनिफ्राय मोनसे मेगजिनजों लोगोसे .303 राइफल, गंसे साइलेन्सार आरो गंसे नाव हमनो मोन्दों। आसामनि बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगैनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। बिथाङा दा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। बारग' चिफ मिनिस्टार तरुण गगैआ गावजों साननैसोआव कन्टेक्टआव फैनाय मानसिफोरखौ कभिड टेस्ट खालामनो थाखाय टुइटारनि गेजेरजों खावलायहरदों। इन्डिया ताइक्वान्ड'आ मैया कान्ट्रीनि फार्स्ट अनलाइन नेशनेल ताइक्वान्ड' पम्से चेम्पियनशिपखौ सेप्टेम्बर 28 निफ्राय 4 अक्ट'बरसिम खुंगोन होननानै एनाउन्स खालामबाय। इन्डियानि ताइक्वान्ड'आ गासै कभिड-19 नि गाइडलाइन्सखौ मानिनानै बे खेलाखौ खुंफुंगोन होननानै फोरमायथिदों। SSR सुशांत सिंह राजपुतनि केसआव करण ज'हर, आलिया भाट, महेश भाटखौ ट्रल खालामनायजों लोगोसे सलमान खाननि मुङाबो फैदेरदों। दा SSRनि फेन्सफोरा सलमान खानखौबो बे केसआव आखाइ दं होननानै सलमान खानजों प्रडिउस खालामजानाय दा कपिल शर्मा श'खौ बयकट खालामनांगौ होननानै रानु पान्डेआ फेसबुकनि ग्रुप जस्टिस फर सुशांत सिंह राजपुत #SSR आव पस्ट खालामदोंमोन। दा बे पस्टखौ SSRनि फेन्सफोरा गोबां लाइक आरो शेयार खालामदों। सुप्रिम कर्टनिफ्राय NEET आरो JEE नि एग्जामनि अर्डार फैखांनायनि उनाव कभिड-19 नि थासारिखौ नायनानै नेशनेल स्टुडेन्टस इउनियन अफ इन्डिया NSUI नि मेम्बार्सफोरा मैयानिफ्राय NEET आरो JEE नि एग्जामखौ पस्टपन खालामनो आरो 6 मान्थ्सनि थाखाय फिसनिफ्राय बारग'नो थाखाय जोबनाय गैयै स्ट्राइकखौ जागायबाय। आरो दिनैनिफ्राय स्टुडेन्टसफोरा गोसोम फ्लेग लानानै गावसिनि न'निफ्रायनो प्रटेस्ट खालामगोन। आबादारिफोरा सांग्रां जा। आसामाव मोसौनि मोनसे गोदान बेमार सफैदों। बे बेमारनि मुङा LSD लाम्पि स्किन डिजिज बा मोसौनि बिगुरनि बेमार। बे बेमारनि थाखाय दा आसामाव मुलि गैथ'वा, बेखौ दस्रा स्टेटनिफ्रायसो लाबोगोन। गुवाहाटीआव ब्रह्मपुत्र रिभारनि गोजौआव दुरुं लामाखौ 24 आगस्टआव अपेनिं खालामबायमोन। दा साननैनि गेजेरावनो बिनि मटरा गाज्रि जानानै बेखौ बन्द खालामथ'नाय जाबाय। इन्जिनियारफोरा दा बेखौ फाहामगासिनो दङ। बर'नि जाखांफुनाय फेमास एक्ट्रेस हेलिना दैमारिया मैया गाव थाग्रा रुमाव कारेन्टजों बोगथाबजानानै गोब्राब जिउजों जुजिनानै गुवाहाटी नेमकेयार हस्पिटालाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव दिनैनिफ्राय LPG सिलिन्डारनि आंखाल जानो हागौ। गासै नर्थ इस्टनि LPG प्लान्ट्सफ्रा दिनैनिफ्राय बन्द थागोन। नर्थ इस्ट LPG ट्रेन्सपर्टार एस'सिएशनआ LPGनि टेन्डार अफिसखौ गुवाहाटीनिफ्राय कलकातायाव ट्रेन्सफार खालामनायनि आरो LPGनि दामखौ 21% खम खालामनायनि एगेन्स्टै बे स्ट्राइकखौ खालामनाय जादों। बिसोरो बे स्ट्राइकखौ गावसिनि डिमान्डआ फुरा जाजासिम थागोन होननानै बुंदों। मरिगाव पुलिस SP नो घुस होनो नागिरनायनि थाखाय मान्नास आली मुंनि सासे बेफारिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। मरिगावनि मयराबारि एरियायाव पुलिसफोरा 8 आगस्टआव मोनबा इलिगेल गुरनि फेक्ट्रियाव रेड खालामदोंमोन। बे रेड खालामनायाव पुलिसफोरा गोबां खर'रनि माल हमनो मोन्दोंमोन। पुलिस SP नि बायदिब्ला बे मोनबा फेक्ट्रिनि मालिकफोरा खारखुमानानै दं आरो बे केसखौ क्ल'ज खालामनो थाखाय सासे मानसिया 15 लाखनि रां लानानै थानायाव फैनानै SP नो घुस होनो नागिरदोंमोन। दा पुलिसफोरा फैसाजों लोगोसे घुस होफैग्राखौबो एरेस्ट खालामबाय। चिरां जिल्लानि फानबारियाव 24 आगस्टआव दुगैनायाव गबनानै थैनायनि गोथै देहाखौ सासेनिखौल' मोननाय जादोंमोन। गुबुन सासेनि गोथै देहाखौ NDRF आरो SDRF नि नागिरसेयावबो मोनाखैमोन। दा मैया बेलासियाव गोथै देहाखौ बोखांनानै मोनबाय। मिथिनाय बायदिब्ला गोथै देहाया गावसोर दुगैनाय दैनिफ्राय 4 किल'मिटारसो गोजानाव गोजावलांनानै दैनि साखाथियाव नांथानानै दंमोन। दैनि साखाथियाव अन्थाइ जावखांबाय थानाय समाव माखासे खामानि मावग्राफ्रा नुसननानै गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों। थैनाय सानैनि मुङा धृतिराज दैमारि 17 बोसोर आरो सन्जय बसुमतारी 18 बोसोर। कभिड-19 नि थाखाय भारताव लकडाउन जानायनिफ्रायनो बलिउड एक्टर सनु सूदआ पाब्लिकफोरखौ गोबां मदद होबोदों।
लकडाउननि थाखाय न' फारसे फैनो हायि माइग्रेन्ट वार्कार्सफोरखौ न'आव हगार हरखांनायनि उनाव दा सनु सुदआ हारियानानि मोनसे गभर्नमेन्ट स्कुलनि फरायसाफोरनो अनलाइन क्लास लानो थाखाय स्मार्टफन राननानै होदों। बिनि अनगायैबो बिथाङा न' गैजायैफोरनो न' लुनानै होदों, आबाद मावग्राफोरनो ट्रेक्टर होदों आरो गोबां बिदिनो मदद होबोदों। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान निउस लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। भारतआव दासिम 33,07,575 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 60,627 आरो हामनाया गासै 25,21,295। आसामाव दासिम 96,771 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 76,962 आरो दासिम 19,532 नि देहायाव एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 274 जन। आसामाव मैया गासै 14 जन थैदों। थैनायफोरनि नामखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।